बर' समाजाव हाबा जाखानाय आइजो गोमानाय आरो गुबुनजों दोनखारलायनाय जाथाया गोदान बाथ्रा नंला। माखासे समाजारि गौथुम आरो खायसे गामिफोरा बेनि सायाव गोख्रों राहा लाबोदोंब्लाबो होबथानायाव जाफुंसारनाय नुनो मोनाखै। बेबादिनो फिन चिरां जिल्ला सिंनि 3 नं बेंटल सेरफांगुरि गामिनि थागिबि सोमदोन नार्जारिनि बिसि रंजाली नार्जारिया थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बावैसो सान सिगां बेंटल बाजाराव गावनि उन्दै बैसोनि फिसाजोखौ लानानै थांनाय समाव गावनि जोनोमगिरि बिमा बिफानि न'आव थाङो। बेनि उनाव गाव लोगोआव लांफानाय फिसाजोखौ गावनि बिमा बिफानो दोननानै खारखोमालाङो। नखरनि आंखालखौ सुफुंनो गुबुन रायजोआव खामानि मावहैग्रा फिसाइ सोमदोन नार्जारिया दा फिसाजोखौ लानानै गोबां जिंगायाव दं। गुबुन फारसेथिं सावगारियाव नुनाय रंजाली नार्जारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 9394040303 मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायनायजों लोगोसे फिसाइ आरो गामिनि सुबुङा रंजाली नार्जारिखौ न'आव फैफिननो खावलायदों। आंनि न'खरावथ' एसे प्रब्लेम जानानै दङ। माने हिनजावा दिनैसिमबो न'आव गैया आरो न'निफ्राय बिस्थिबार दिनाव ओंखारलांदोंमोन गावनि बिमानि न'आव थांनो होननानै। दासिमबो जेबो खबर मोननाय जायाखै। मा मुं नोंनि? रंजाली नाम। बबे जायगानि? आमगुरि खैलागाव। नोंनि बे जायगानि मुङा मा? आंनि बे जायगानि नामा बेंटल 3 नं सेरफांगुरि। न'खराव माबाफोर जादोंमोन नामा? न'खरावथ' जेबो दावराव दावसि गैयामोन। माने आंबोथ' बेंगलराव थाग्रासोखा नालाय। बेंगलरनिफ्राय जेब्ला ओंखारबोयो होमब्ला बे हारसिंनो बेंटलाव नानिनि सेन्देल सोलायनो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय बिनिफ्रायनो गैखाया आरो माने जेबो दावरावानो गैखायामोन। बेंगलरनिफ्राय माबा फैया नोंलाय? बेंगलरनिफ्राय आं फैनाया मास मोनसे बायदि जाफैबाय। माबायदि आखल बेबहार देखायोमोन? बेबहाराथ' आं मोनायाव फन बुला मथा मथि 11ता 12:30सिमब्लाबो आं वाइटिं मोनोमोन। बेबायदि आरो। दा मा सन्देह खालामदों? सन्देहआथ' आं बर्थमान दा दस्राजों थांदों ना मादों आं दा बांद्रायबो मिथिजोबा आरो। आंबो जाबोखांखाबाय बेबायदि। बेसेसो जाबोखो? मथा मथि खनसेबो फैसा 31,000 लानानै थांखांबाय बियो। दा हरनै थानानै फैफिनदों आरो। जेब्ला आं एबसुआव माबा गारनो होनो बे समावसो बिमाया र' दं मानसिया न'आवनो होननानै उनाव दोनबोदों आरो। दा मा लुबैदों नोंनि बुरैयादि खारनानै दं? बेखौनो आं खावलायो मिडियानि गेजेरजों जेनेबा दाथ' बेहा गथ' उन्दैबो दङ आरो बे गथ'नि इयुन लाइफखौथ' जों नायनांगोन नालाय। बिनि थाखाय बिमाया जाहाथे फैफिनो। बेसेबां बैसोनि गथ'? बोसोरथाम जाबाय गोरलैया। स्कुल फरायबाय? स्कुल फरायथ'वाखै। अंगनाबादियाव ओरैनो सोथ'नाय जादों आरो। दा नोंनि बुरैखौ नोंनो नांफिनगौ नामा? औ नांफिनगौ आङो। जेनेबा आं बेखौनो खावलायहरो मिडियानि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाहाथे बबेबाफोर लामा सामा एबा बबेबा जायगाफ्राव नुयोब्ला बे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरथों। बिजावजालिनि न'खराव दा बियायंनि हिन्जावा दिनैजों मास मोनसे जाबाय खारै खेबथाम जानानै जोबथा दासिमबो गैया। गथ'खौ गारनानै थांनानै ओमफ्राय दानो बियो अबाव दङ जों मिथिया। आरो बिनि न'खरावथ' जेबो हेंथाबो गैया दावराव दावसिबो गैया। आरो एसे मोजां न'खराव सफैदों बिहाव नम्र सङा होरला जाहैगोन सङा होआबा जाया होननानै दिनैसिम फिसायबो राया बिहाव बिखुनजोबो राया। आरो बेफोरबायदि न'खरखौ बियो मोननैनो थानजागोन। आरो बियो फैसा थाखा लानानैबो 30,000 ना बेसेबाबो लानानै थांदों। होमब्लाबो दिनैसिम फिसाइया बिमाखौ लानानै फैनाय समाव आंनि फैसा दंना गैया होनना सोंनायाव आंनि गोसोसो होननानै बुंदों बियो। मबाइल गंसे बायनानै लादों होमब्लाबो दिनै बियायं फिसाया दिनैसिमबो बुवाखैबो रायाखैबो बिहाव बिखुनजोबो रायाखै बुवाखैबो। एफा मोजां गथ'खौ बियो खांबाय बाबाय मानो बिदि गारनानै थांनांगौ। बिखुनजोआबो आखाइ गोबाय आखाइ मोजांबाबो अरजाबोन। दा बियो हरनि समाव गाइखेर जानो गाबो गाइखेरसो थेखा खानानै दौनांबाय आखाइ मोजांब्ला अरजाया। बेखायनो जोङो बे बिहामजो रंजालिखौ जोङो नांफिनगौ जेरावखिया थाहैया बबाव दङ जों मिथिनांगौ। आरो बिमायाबो बिदायाबो आरो बिसिनि न'खरा बे रंजालिखौ बख'नानै हरफिननांगौ बे आंनि बिबोनांनि बियायंनि न'खरावहाय। आरो बियो फन हरबाबो बिमाया बियायंखौ मोजां गाज्रि रायहरलाबो बुहरबाबो बियो रायहरोनो बिखुनजोआ। आरो जोङो खोनानो मोन्दों
बांगाल हौवाजों कार गारिजों बेरायहैनो थांदों होननानै जों बेफोरखौ थांदोंना थाङाखै जायखिजाया जों खासथां मिथिबाय बांगाल हौवाजोंहाय कार गारियावहाय बेरायहैदों होननानै आरो बियो बेंटल गेटआव बिबनाव थांदोंनो ओमफ्राय बियो दा खैलागाव आमगुरियावहाय थायो जाबाय बे बांगाला। दा फैफिननांगौ न'आवहाय औ फैफिनथारनांगौ बे हानजोआ बे न'खरावहाय बियो मोजां मोजाङै फिसाखौ गजबनानै जाफैथारनांगौ जों रावखौबो मुगैयाबो मुजुआबो बिनो फार्स्ट बिया होखाबाय जोङो बेखौनो नांफिनगौ जोङो बे न'खरावहाय। रंजालि नार्जारि बियो बे गामियावहाय हाबा जाफैनानै गोबावसै गथ'बो सासे दङ 3 बोसोरनि आरो बिसिनि न'खराव जोंथ' गामिनि हिसाबै दा नुयो बर्थमानावहाय दावराव दावसि नांलाय खमलायथ' जेबो गैयामोन दा बिनिखायनो आं खावलायो जाहैबाय बिसिनि जों गामियावहाय नुनाय मथेब्ला जेबो दावराव गैया नाथाय मा साननानै बे न'खरखौ नागारनानै खारखो बेनि आखलखौथ' जोङो बर्थमानावहाय माने नुनाया बिदिनो जेबो मावनांखायामोन जायो लोङो थायो बिदिनो रायलायनाय मानाय गामि फन रायलायो एसे एनै रायलायनायखौ जों खोनादोंल' आरो आं नुवाखै खिन्थु दा बे हिसाबैहाय जों खावलायदों जेन' बिनि न'खर संसारा गोरोबफिननो फैफिननो बे न'खरावहाय जों आसा खालामदों दाख्लैबो जोङो बे न'खरनि गारजेनखौ लानानै थांदोंमोन बिसिनि गामियावहाय गावबुरानो जों एप्लिकेसन हैदों बे गावबुराया बुंदों नाजावदों दरखास्थ'खौ दाने नाजावनानै दे जों सम लालायनानै बिसार खालामदिनि ओमफ्राय मानसिखौ मोनोब्ला जोङो माबानानै हरगोन होननानै। हिनजावनि न'खरनिफ्राय मा होनदों? दा हिनजावनि न'खराव जों हाबहैयाखै गावबुरानो हाबहैया डाइरेक्टनो दा गावबुरानो हाबनानै जों रायज्लायना फैदोंमोन नाथाय बे बिसाराखौहाय ओरैनिफ्राय न'खरनि गारजेना आदै लुखुरा बुंहरबाय दे मोजाङै मोजां फैफिनथों जों बिसार आजार खालामबाय थाया जों आसा खालामो फैफिननायखौ जेन' फैफिनो दा बेबायदि नर्मेलावनो साननानै लानानै दं आरोखि।